गिदिर खोथा नङा बियो, माने सहज बा जाथावनां खोथायानो बेयो जोंनि थाखाय। मानोना बिरा सरनिया जाबाय बिटिसि बातिल खालामग्रा, ओमफ्राय बर' गामिफोरखौ दानख'ग्रा। नाथाय जों नुबाय बिथाङा बिटिसि बातिलबो खालामा, गामि कर्तनबो दानख'वा, गामिबो दानख'वा, बिटिसिखौ माने दखल खालामनायसो, बिटिसि खुंथाइखौ लानो नागिरनायसो बियो। आवगाय जुदा जुदा बुंबाय बिटिसि बातिल खालामनाय, बिटिसि दानख' बिटिसिनिफ्राय गामि दानख'नाय, नाथाय बिटिसिखौ सासन खालामनोसो नागिरदों। बेनिखायनो जोंनि जिखिनि राजनितिक दलफोर दङ, खौसे जानाया मोजां। आरो रायजो राजाफोरा दिनै बुंदों, बयबो बुंलायदों एमपियाव जोङो खेबनै जेनबाय 10 बोसोरनि थाखाय, बेखौ जोङो ज' जायैनि थाखाय हगारनो गोनां जाबाय। बेखौ बयबो कमिटमेन्ट खालामदों आरो बुंथिदों। आरो जोंबो सानदों, जोङो ओरैनो प्रिलिमिनारि एसे गोजौआव सावरायबाय जानो हागौ, जों खोनाबाय थादों, जोंनोबो खबर हरदों, जों खिन्थु प्रेक्टिकेलि रायलायनायाव थानो मोनाखै। थेवबो मिजिंथिदों जों बिटिसिखौ हगारना होनो हाया। जाय बिटिसिखौ माने भंग' खालामग्रा बे मानसिनो बिटिसिखौ हगारनो हाया। बिथाङाथ' आलफा मानसि, आलफानि मानसिया दोनखायो अलरेडि, आरो मा बिटिडिआरनि नांबावगौ। बिथाङा बुंदोंब्लाबो आवगायनि इलेकसनफोरावबो जों नुदों, माने आलफाफोरखौनो बाहायदों आरो केम्पआव थानाय आलफाफोरखौ बाहायदों। जोंनि जायफोर जोंनि असमिया भाषि बिपिएफ कर्मिफोर दङ, बिथांमोनखौ सिगि सग' खालामदों। जोङो गोबां माने खबर मोनदों आरो आवगायबो, आरो दाबो बिटिएडि सेनाल' नङा, बेयो आलफाखौनो बेब'हार खालामदों राजनितिनि थाखाय। बियो थोंजों आरो आलफाखौनो बेब'हार खालामगोन, आलफायानो बिटिएडि सेना। बिथाङा दानो होनना मैयाबो बुंदों निउसाव, मैया मोनसे टक जादोंमोन, बे टकआवबो बुंदों दानायाथ' गिदिर खोथा नङा, दायोबा बिथांनि खोथा, बेयाव जोंहा बुंनो गोनां थाया। जोंहा एमपिया बुंथिदों बे खोथाखौनो, मोजां बियो इउनियन टेरिटरि होयोबा बिदिनो जोंहा लासैनो आलादा रायजो थांनायाव जोंहा सुबिदा जायो। इउनियन टेरिटरि जायोबा मोजां, बेखौथ' आवगायबो बिबाय थानाय जादों, साबसिन जायो आरो इउनियन टेरिटरि होयोबा। बड'लेण्ड रायजोआथ' दानिल' नङा, बेयो फुराना। जों जेब्ला एबसु खालामदोंमोन, जेब्ला गिबि बड'लेण्ड मुभमेन्ट सालायदोंमोन, बे समनिफ्रायनो जोंबो दङ। आरो बियो फैयै फैयै उपेन्द्रनाथ बुंनाय बायदिनो जोङो थाद'लायनानै गेजेराव बिएसि सुक्तिबो खालामदोंमोन, आरो बिएसि सुक्तिजों जेबो जायैनि जोङो आरोबाव बिटिसि सुक्ति बानायदों। बिदिनो पर्यायक्रमे थांगोन आरो मोनसे समाव आं मिजिंथियो बड'लेण्ड महर मोननो हायो मोनसे समसिम। मानोना जोङो निजा खुंथाइ, निजा थामोनथाइ, बेखौ जोङो गोदोनिफ्रायनो बिबोदों, बे फोलानाय खोथा नङा। बिटिसिनि गाहाय बुंदोंबा बे मोजां खोथा, बेथ' राजनितिक भाबैसो जाखायो, रावबो आलादा आलादा थाना जाया। आरो जि सुक्ति जादों, जों आवगायनि बिटिसि सुक्तियावबो नुदों, आसामाव बर'नि अनगायैबो जेसेबां थागिबि सुबुंफोर दङ, बिभिन्न भाषा भाषि माने मिसिं, राभा, असमिया बा बिभिन्न माने हारि माहारिया सुबुंफोरा जोंखौ हेफाजाब होदोंमोन। आरो बिदिनो इयुनावबो आं सानो बड'लेण्ड जेब्ला बड'लेण्ड क्रियेसन जागोन, बे समावबो जोंनो गुबुन माहारिफोरनिबो जोंनो हेफाजाब नांगोन, बयबो आपत्ति थालायनो मोननाय नङा। आवगाय बिटिसि सुक्तियाव जों बेखौनो नुदों, आरो इयुनावबो जोङो बयनिबो हेफाजाब लानानै जोङो दाफुंनांगोन।